Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube channel big update लाना फैदों BTC साख्रिनि बागै रिजाल्टनि बागै बेनो जाबाय Grade 3 आरो लोगोसे एडमिट कार्ड नोंथांमोननि Grade 4 BTC सेक्रेटारिनि आन्डारावहाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन दा बेनि रिजाल्ट पर्टेला एक्टिभ जाफिनबाय जों बेखौ नायगोन एन्ड SSC निफ्राय गोदान अफिसियेल आपडेट नोंथांमोननि गोदान पर्टेल जाबावबाय आरो लोगोसे नोंथांमोना रि-रेजिस्टार खालामनांगौ अब्लासो जायखिजाया पोस्टआव जिदि जा SI जा MTS जा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नङाबा रि-रेजिस्टार खालामाबा नोंथांमोना जेबो एप्लाइ खालामनो हानाय नङा दा लोगोफोर जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो साख्रिनि जेब्लायबो आपडेट नोंथांमोना बर' रावजोंहाय मोनबाय थानो हागोन दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो बेनो जाबाय BTC नि अफिसियेल साइटआव दा फाइनालि बिनि लिंकआ एक्टिभ जाफिनबाय स' नोंथांमोना मोनदों bodoland.gov.in दा जों बेयाव गोबां रिजाल्ट नायदोंमोन नाथाय साइटआ मेन्टेनेन्स जाबाय थादोंमोन जायनि जाउनाव जों नुवाखैमोन दा फाइनालि एक्टिभ जाफिनबाय आरो एडमिट कार्ड नोंथांमोना बेयावनो डाउनलड खालामनो हादोंमोन थांनाय बाराव JAA एन्ड बिनिफ्राय स्टेन' स' बिनि रिजाल्ट सिटखौहाय बेयाव दासिमबो पाब्लिक खालामथ'वाखै दा बे पाब्लिक जानाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन आरो Grade 4 नि एडमिट बेयावबो नोंथांमोनाहाय मोनगोन स' Grade 4 नि एडमिट दासिमबो होथ'वाखै स' बेनिफ्राय 31 मार्चनि सिगां अरेल टेस्टखौ लागोन बायदि खोनादों सर्सनिफ्राय मोननाय बायदिबा लेटेस्ट आपडेट फैबा नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना एडमिट मोनोबा स' बेयाव डाउनलड खालामनो हागोन आरो बाय पस्टबो थांनो हागौ देन बेनिफ्राय रिजाल्ट सिट थाबैनो बेयाव रिलिज खालामगोन जानांगौ दा थाबैनो मोनथोंसै आरो लोगोसे बयबो नायनो हाथों मानोना बिथांमोना टुइटार हेन्डेलावसो आपल'ड खालामग्रोदोंमोन रिजाल्ट सिटखौहाय नैबे JAA बेनिफ्राय स्टेन'खौहाय स' बिथांमोननि स्किल टेस्टखौहाय सर्सआव मोननाय बायदिब्ला स' बिथांमोनाहाय 11 मार्चआव बुंदोंमोन स्किल टेस्टखौहाय नाथाय डेट फिक्स नङा जेब्ला लेटेस्ट आपडेट फैयो 11 मार्चआव जामारगोन नामा आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा हमना ला थाबैनो जायोबा मोजां मानोना इलेक्सन फैगासिनो दङ दा बिथांमोना बुंनाय बादिबा मार्चआवनो साख्रि होगोन होनना बुंदों अब्लाथाय नोंथांमोना Grade 4 आनो जा Grade 3 आनो जा बेयाव साख्रि मोननायनि चान्सआ दङ दा लोगोफोर Grade 4 नि एडमिट फैबाथाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन दायो फैथ'वाखै आरो अरेल टेस्टखौ नोंथांमोना होनो मोनखासिगोन जायखिजाया नोंथांमोना प्रेक्टिसाव थाबाय थाबानो जाबाय स' जों फैबाय सेकेन्ड आपडेटआव SSC नोंथांमोननि साख्रिनि सायाव रि-रेजिस्टार खालामनांसिगौ नोंथांमोना मिथिगौ जानांगौ रि-रेजिस्टार खायसे मिथिगौ खायसे मिथियाखै दाखालि बावै मोनसे अफिसियेल नटिस फैदोंमोन बेयाव जों बेखौ भिउ खालामबाय आरो बेनो जाबाय गोदान पर्टेल बेयाव लन्च खालामबाय अके स' गोदान पर्टेल बेयाव लन्च खालामबाय बिथांमोना 17 फेब्रुवारियाव अब्ला बिनि साइटनि नेमा जाबाय SSC.gov.in गोदानै खालामबाय आरो लोगोसे सिगांनिबो दंखायो बेनो जाबाय SSC.nic.in दा बेयाव नोंथांमोना लगइन खालामबाबो एप्लाइ अपसन मोननाय नङा मानोना एप्लाइ लिंकखौ आलदा चेन्ज खालामदों एबा नोंथांमोना निउ मडेलाव थांनांसिगोन दा बेनो जाबाय SSC.gov.in आव नोंथांमोना फैनानै स' नोंथांमोना जि एप्लाइ खालामनो सानदों जिडियानो जा MTS जा एबा नोंथांमोना SI जा दायो SI नि सोलिगासिनो दङ आरो जिडि कनस्टेबलनि टिम लिड जाहैगोन बा कमान्डार जाहैगोन जेब्ला SI साख्रि मोनो CP नि आन्डारावहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा SSC.gov.in आवसो थांनांसिगोन आरो रि-रेजिस्टार खालामथारनांगोन रि-रेजिस्टार खालामाबा एनबिएलए देखायगोन स' नोंथांमोना SSC जिडि कनस्टेबलनि एबा SI नि जायखिजाया रि-रेजिस्टार खालामनांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हायो स' बिदिबा जों थांनो बे अफिसियेल गोदान साइटआव दा जोङो सेकेन्ड साइडआव फैबाय बेनो जाबाय SSC.gov.in आव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना SI जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा दिल्ली पुलिसानो जा एबा सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सआव जा CPU नि आन्डारावहाय सोलिगासिनो दङ नोंथांमोना बेखौ खालामनोबा रि-रेजिस्टार खालामथारनांगोन एबा जिडियानो जा MTS जा रि-रेजिस्टार खालामाबा एप्लाइ खालामनो हाया स' बेखायनो जोङो बेयाव फैनाय लोगो लोगो जायखिजाया अपसनाव जों एप्लाइ खालामनोबा जोङो रि-रेजिस्टार खालामनांगोन दा बेखायनो आं बेनि सायाव नेक्स्टआव गोदान भिडिअ लाबोगोन A to Z अब्लाबो बेयाव आं नोंथांमोननोहाय माखासे डिटेल्सखौ होगोन दा जोङो जायखिजाया नैबे SI आव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जोङो एप्लाइ अपसनाव थाङोबा जोंहा मा खालामनांगोन माखासे लिंक दङ दा जोङो एप्लाइ मोनसे अपसन मोनदों बे एप्लाइआव थुनाय लोगो लोगो आं बेखौ एसे क्रप खालामबाय नोंथांमोना मिथिखागौ एडमिट कार्ड दङ एन्सार किस दङ बा रिजाल्ट दङ दा जोङो दिल्ली पुलिस SI आव क्लिक खालामबा जोङो बेयाव क्लिक खालामबाय बेनिफ्राय एप्लाइ अपसन मोनो बे एप्लाइआव नोंथांमोना क्लिक खालामदो सेकेन्ड अपसनाव खालामनाय लोगो लोगो दा जोंहा मा खालामनांगोन जोङो बेयाव सिगांनि ID जों लगइन खालामबा जानाय नङा अके दा बेखायनो जोंहा अपसन दङ बेनो जाबाय रेजिस्टार नाव स' नोंथांमोना रेजिस्टार खालामथारनांगोन अब्लासो एक्टिभ जाबासो लिंकआ एबा नोंथांमोननि आइडिया एक्टिभ जाबासो एप्लाइ खालामनो हायो बेनो जाबाय वान टाइम रेजिस्ट्रेसन नोंथांमोना बेयाव मोनदों स' बेयाव नोंथांमोना नै पार्सनेल डिटेल्स दङ पासपर्ट दङ बेनिफ्राय एडिसनेल डिटेल्स दङ डिक्लारेसन दङ बेखौहाय नोंथांमोना कन्टिनिउ थांनानै नोंथांमोना रि-रेजिस्टार खालामनांगौ अब्लासो बियो एक्टिभ जागोन नोंनि आइडिया बेनिफ्राय साख्रि एप्लाइ खालामनो हासिगोन दा गासिबो सिस्टेमा चेन्ज जागासिनो दङ बेनि सायाव नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन दिनैनि भिडिअआ बे आपडेट